बिथाङा दिनै मा खालामदों मोनफ्रोमबो जिल्ला हाबनानै बे मुंख्लंफोरनि लिस्टआ 3111 जना फेक दं होननानै मोनसे बाथ्राया थोंजों जेरावनोखि मानगोनां एनडिबि ब्रादार्सफोरनि गेजेराव सोरबा साफा सानै मानसिया बै पलिटिकेल लिडारफोरनि खिबु उन थाफानानै मानगोनां एनडिबि ब्रादार्सफोरनि गेजेराव पलिटिकेल इस्यु सोनानै मानगोनां एनडिबि ब्रादार्सफोरखौ सोखावनो जुदि नाजादोंबा बै सोखावनो नाजाग्रा बिथाङा बे हाबाफारिनिफ्राय दिनैनिफ्रायनो गोजानाव थाखायोबा मोजां जागोन। मानाव गेदेर डिआर नाब्लासार मानगोनां रन्जन दैमारि सारखौ कर्टआव हियारिंनि सान फोस्रावदों, नाथाय बै हियारिंनि साना बबे मासनि बबे कालार खालि नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांबानो कमप्लिट मोनदांथिनो हागोन। लोगोसे मानगोनां जोंहा इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबिनि आदामोना ससियेल मिडियानि गेजेरजों गावसोरनि एनडिबिफोरनि माखासे मिथिनो गोनां बाथ्राफोरखौ बिथांमोना दिनैनि समाव जोंनि गेजेराव फोस्रावदों। बिथांमोननि फोस्रावनाय बाथ्राफोरखौनो आंनि बे चेनेलनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सेराव आं लानानै फैबाय। नोंथांमोना बे भिडिअखौ कमप्लिट नायजोब। कमप्लिट नायखांनायनि उनावहाय नोंथांमोना नोंथांमोननि गोसोनि बेरखांनाय जा राव बे रावफोरखौ आंनि बे भिडिअनि गेजेरजों कमेन्ट बक्सनि गेजेरजों शेयार खालामहरनो दाबाव। खुलुमबाय। जै बर' हारिनि जै बर' बिमानि। 4 बोसोर बारलांबाय। 4 बोसोर बारखांनायनि उनावबो दिनैनि थासारियाव जोंनि एनडिबिनि माखासे बिथा रेकर्ड जालांखांनायनि उनावहाय दिनैसिमबो 100आव दिनै 10% दिनै इउनिटि फराम हिसाबै बा इउनिटि फरामनि बा दिनै एप बारग' एनडिबिफोरनि जानानै दिनै मोनसेबो दिनै साक्सेस जायाखै। 4000 साब्रै जाबाय आरो बिनिफ्राय दिनैहाय जोङो मोनबावनांगौ दङमोन। दिनै बेखौबो इउनाइटेड फराम एक्स एनडिबिआनो आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा सारजों जोङो बार सावरायनायनि गेजेरजों जों दिनैहाय 678 बे केडार्सफोरनो थाखाय जों रिहाबिलिटेसनखौ जों होनो थाखाय दिनै रेडि जानो थांगासिनो। बे खोथाखौ जोंनो मानगोनां डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा दिनै थांनाय 21 तारिखआवसो सेप्तेम्बर 21 तारिखआवसो सावरायनायाव जोंनो बेखिनिखौ खोथाखौ होदों। जोङो हेमन्त बिश्व शर्मा आसामनि सीएम मानगोनां बिथांखौ जोङो इउनाइटेड फराम एक्स एनडिबिनिफ्राय जोङो धन्यबाद होदों। दानस्रां नार्जारिनि जिनिखि जोंनि जोंथो मैयानि गावनि प्रेस रिलिजआव होनाय मा होनो रिजन बिनाय जे जाहोन बिनाय दिनै बेफोरनि कमप्लिटलि जाहोना बेनो जे दिनैहाय बिथाङा सरकारजों थाफानानै गावल' सुबिदा लानानै थाखा फैसा लानानै दिनै इउनाइटेड फराम एक्स एनडिबिखौ ब्लेकमेलिं खालामदों। आरो मोनसे खोथाखौ बुंदों दाख्लै भुटाननिफ्राय 6 जन बर'नाय बे 6 जन बर'नायखौबो दिनैहाय बिथाङा हारसिं नाम लानो नागिरदों। नाथाय बे नङा। थांनाय मेनि 3 तारिखआव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मानास पार्कआवहाय सिकिरि रेस्टुरेन्टआवहाय आसामनि चिफ मिनिस्टारा इउनाइटेड फराम एक्स एनडिबिखौ हरनि 12थायाव लोगो हमना रायलायदों। बे रायलायनायाव जों खावलायदों जे जोंनि एक्स एनडिबिनि समस्याखौ मावना होनांगौ। भुटाननिफ्राय लानानै नेपालनिफ्राय गुबुन थानाय मानसिफोरखौ लाबोजोबनांगौ, केसफोरखौ लाबोजोबनांगौ होनायाव जेला बुङो अब्ला भुटाननिखौ डाइरेक्ट बुंदों प्रमद बर' नोङो भुटाननो लाइजाम लिरदो। दिनै बिथाङा चिफ मिनिस्टारा दिनै बिथांखौ खामान होदों। बेनिफ्रायसो दिनै बिथांमोना खामानि मावनो गोनां जादों। जुदि दिनै चिफ मिनिस्टारा जुदि खामान होआ दिनै तारिखआव बै 6 जनाबो दिनै तारिखआव मालाल' गबोआ। बिनि कमप्लिटलि रेसपन्सिबिलिटिया 6 जन गबोनाय रेसपन्सिबिलिटिया आसाम गभर्नमेन्टनि दानि मानगोनां सीएम डक्टर हेमन्त शर्मानि आखाइ दंजोबो। दिनै सोरबाया नाम लानो नागिरदों नाथाय बे कमप्लिटलि बे नंखाय। बेफोरखौ जों मोनथिगौ। आरो दानि जेसेबांनाखि खामानि मावबाय थानो नागिरदों दिनैहाय बिथांमोना दिनै थाल मोनदों। इउनाइटेड फराम एक्स एनडिबिआ दिनै सीएमजों जों मास मोनसेनो खेबनै जों सावरायबाय। बे सावरायनायाव कमप्लिटलि दिनै बिथाङा जोंनो एसुरेन्स होदों इउनाइटेड फराम एक्स एनडिबिआ जेसेबां जयै थानो हागोन बारग' एनडिबिआ जेसेबां जयै थागोन गाबथानो हागोन नोंथांमोननि समस्याखौ 4 बोसोराव जाय खामानिखौ दिनै बिथाङा बुंदों 4 बोसोर जाबाय बिथांमोना एक्स एनडिबिफ्रा दिनैसिमबो जेबो दिनै दुस्तामि खामानि मावाखै, जेबो उसुबिदा खालामाखै। बिनि थाखायनो दिनै बिथांमोननि खामानिखौ फाइनाल खालामना होजोबनांसिगौ होननानै बिथांमोना दाख्लै 21 तारिख सेप्तेम्बराव दिनै डक्टर हेमन्त बिश्व शर्माया जोंनो बे खोथाखौ होदों। बेनिफ्राय दिनै आरो बेल' नङा मानगोनां रन्जन दैमारि सारनि हियारिंआ फैगौ नभेम्बरनि 20 तारिखआव जागोन 2024आवहाय। बे हियारिंनि बिखयै रन्जन दैमारि सारनि बिखयै सिबिआइनि केसनि बिखयै जों खावलायदों जे जेरैखि जायाब्लाबो रन्जन दैमारि सारखौ बेलाव लाबोनांगौ। बे बेलायाव आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा सारा दिनै बिराद मोजां फोरमायदों।
जे बिथांनि रन्जन दैमारिखौ बख'नांगौनि थाखाय आसामनिफ्राय जेसेबांनाखि मा होनो NOC होनांगौ जेसेबांनाखि डकुमेन्टस नांगौ बे बुस्थुखौ दिनै बिथांमोना हरजोबनायनि दिनै रोखा होजोब्बाय दिनै बे जोंनि थाखायनो फरामनि थाखाय दिनै बे मोनसे साननो गोनां जों मोनसे बिसास आरो फोथायदों बिनि थाखायनो दिनैहाय बे जोंनि रन्जन दैमारिनि आरो बाखि केसफोरखौ जेसेबांनाखि दिनै मा होनो मावफुंनो लानाय आरो दिनैहाय आसामनि जेनेरेल एडभकेट मानगोनां देबजित सयकिया दिनै बिथांजोंबो जों लोगो हमदों बे लोगो हमनानै दिनै बिथाङाबो बुंबाय जे नोंथांमोननि केसा पलिटिकेलि दिनै जाजोबसिगोन आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां डक्टर हिमन्त शर्मा सारा आंनो फोरमायहरबाय आसामनि स्पिकार मानगोनां बिश्वजित दैमारिया आंनो मेसेज हरबाय दिनैहाय नोंथांमोननि केसा टेनसन खालामनांगौ जेबो गैला आङो कमप्लिटलि नर्मेल खालामनानै नोंथांमोननि केसखौ आं फोजोबना होसिगोन होननानै दिनै बिथाङा थांनाय 23 तारिख खालि बेवहाय आंनि प्रेजेन्ट दं मानगोनां मा होनो आसामनि एडभकेट जेनेरेल देबजित शर्माजों सावरायनायाव बिथाङा बे खोथाखौ स्पष्ट होनदों अब्ला दिनै बिथांनि हेमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय बिश्वजित दैमारि सारमोननि दैदेननायनि गेजेरजों दिनै जिबायदि मोजां मोनसे परिबेसाव फैदों बे मोजां परिबेसाव फैनायखौ नुनानैसो दिनै जोंनि मानगोनां जेनेरेल सेक्रेटारि दांस्रां नार्जारिया दिनैसो गावखौ जेनेरेल सेक्रेटारि होननानै दिनै नाम लानो नागिरफिनदों इउनिटि फराम एक्स एनडिबिनि जेनेरेल सेक्रेटारि नाम लानो नागिरफिनदों दिनै बिथाङा दिनैसो सिमां नुफिनदों मानो दिनै जोंनि इउनिटि फराम एक्स एनडिबिनि खामानिया दिनै मोजांनिफ्राय मोजां जाबोनायखाय दिनै क्रेडिट लानो नागिरफिनबाय बिथांखौ दिनै जों बिराद फोथायोमोन जोबोद मोजां मोनोमोन नाथाय दिनै बिथाङा जोंखौ एरायना थांनायनि उनावहाय जों जेला बिथांखौ मा होनो रिसाबेल खालामनानै एक्टिभ मेम्बार हिसाबै दोनो अब्लासो बिथाङा दिनै खर'बो सादों आरो मोजां फिथाइखौ नुहुरनाय बायदिखाय मोजां रिजाल्टखौ मोनसिगोन बायदिखौ नुनायखाय दिनै बिथाङा मा खालामदों इउनिटि फराम एक्स एनडिबिनि जेनेरेल सेक्रेटारि होननानै दिनै बिथाङा डिमान्ड खालामदों लाजिनांगौ बिथाङा इउनिटि फरामनि जुदि जेनेरेल सेक्रेटारिब्ला इउनिटि फराम एक्स एनडिबिनि मुंख्लं सानाव 32थि मुंख्लं सानाव गुफुराव मानो नुजाथिनो हायाखै बिलाय उदालगुरियाव मानो थाया बिलाय साननो गोनां लाजिनांगौ बाथ्रा बिथाङा बेनिखायनो दिनै नोंथांखौ जों स्पष्ट होदों नोंथाङा दिनै साननो थाखाय सम दं बुजिनो थाखाय सम दं नोंथाङा जुदि गोसोखौ जुदि क्लियार बा साफाब्ला नोंथाङा जोंजों फैनानै मोजाङैनो ज' फैनानै बाहागो लानानै मावफैफिननो हागोन बेखौ जों वेलकाम खालामगोन बेनिखायनो दिनै नोंथाङा जायखि जेरावखि थाया नोंथाङा सोरनिबा मा होनो थाखा फैसानि जुदि बेन्दोंआव माख्रायाव जुदि नांथारदोंब्ला बे नोंथांनि थाखा फैसानि माख्राया बे अराय समनि थाखाय सान्थि नङा बियो नोंथाङा नोंथांनि लोगो 54 जन सेन्ट्रेल जेलाव थानाय लोगोफोरखौ नोंथाङा गोसोखां बेखौ गोसोखांनानै दिनै नोंथांनि इउनिटि फराम दादोंमोन नाथाय दिनै नोंथांनि इउनिटि फराम दानाया दिनै मिसा थाखा फैसानि माख्रा बेन्दोंआवसो नांथानानै दिनै नोंथाङा गोजोम हैदों दिनै जों बेखौसो नुदों गावनि हास्थायनाय गावनि लुबैनाय गावनि साक्सेसखौ दिनै बिथाङा लुबैनानै दिनै बेबायदिनो माखासे इउनिटि फराम एक्स एनडिबिनि लिडार आरो केडार्सफोरखौ दिनै बिथाङा लांफिनदों बेनि थाखायनो जों इउनिटि फराम एक्स एनडिबिनिफ्राय जोंहा दिनै दुखु मोनदों बेनिखायनो दिनै इउनिटि फराम एक्स एनडिबि हिसाबै जोङो दिनैहाय बिथांनि मैयानि सोंनायनि जिहेतु रिजन बे बुस्थुखौ दिनै जों होदों बेनिखायनो दिनै बिथाङा बे रिजननि सायाव नोंथाङा सानफिनदो दा बेनि थाखाय जोंनि बुंनाया जुदि माबाफोर जुदि भुल जादोंबा नोंथाङा जोंनावहाय आरो क्लियारिफिकेसन जानो हागोन बिराद गिदिर साननो गोनां बाथ्रा ओरैबायदि सिरियास बाथ्रा बियो जाय बाथ्राखौ जों रायलायोब्ला बुङोब्ला लाजिनांथाव बाथ्रा बेफोरो इउनिटि फराम एक्स एनडिबिनि सासे जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै जाय जि बुस्थुखौ जोङो एकर जाखांनायनि उनावहाय जोङो जेसेबांनाखि एक्स रिजियानि लिस्ट थानाय मुंख्लंफोरनि लिस्ट थानाय बे लिस्टआ जाहैबाय 3111 जन बे लिस्टनि गेजेराव दिनै बिथाङा सरकारजों थाफानानै गोहो पावार गोनांफोरजों थाफानानै बिथाङा दिनै मा खालामदों मोनफ्रोमबो जिल्ला हाबनानै बे मुंख्लंफोरनि लिस्टआ 3111 जना फेक दं होननानै बिथाङा दिनै सनितपुर गहपुरनिफ्राय ढेकियाजुलिनिफ्राय गासिबो दिनै जिल्ला हाबनानै दिनै माखासे सेंग्राफोरखौ लोगो लानानै दिनै फेक गोजा नंखाय गोजा होननानै दिनै बिथाङा नामखौ दानबोबाय थादों जे जायगायाव 3111 जनखौ जोङो सरकारनो गथायखांखाबाय बे भेरिफाइ जाखाजोबखाबाय
भेरिफाइ जाखाजोबखानाय बुस्थुखौनो जुदि दिनैहाय बिथाङा नङा होननानै फेकजोब होननानै जुदि दानबायब्ला होमबा बिनि दायनिगिरिया सोर जागोन बिनि रेसपन्सिबिलिटिखौ सोर लागोन बिनि रेसपन्सिबिलिटिया एनिटे फराम नङा मानगोनां मुंख्लं नखरनि फेमिलि नोंथांमोन जाय बिथांमोना नामखौ दानजादों जुदि नामा गोमाबायब्ला बेनि कमप्लिटलि दायनिगिरिया दानसोरां नार्जारिया दिनै मोनफ्रोमबो दिनै सानजानिफ्राय सोनाबहासिम माखासे सेंग्राफोरखौ लानानै मुंख्लंफोरखौ नंखायजोब फेकजोब होननानै दिनै दानजोबलांबाय दा बेनिखायनो उनफ्राव जुदि माबाफोर जुदि जायोब्ला बिनि रेसपन्सिबिलिटिया जोंनाव नङा मानगोनां मुंख्लं नखरफोर बिनि दायनिगिरिया दानसोरां नार्जारि जागोन बेनिखायनो जोङो दिनै बार खावलायदों बेफोरबायदि भुलखौ जुदि एरायनानै जुदि नोंथाङा जुदि जोंनि गेजेराव जुदि फैफिननो हायोब्ला जोङो नोंथांखौ नोंथांनि लुबैनाय बायदिनो जोङो नोंथांखौ मावनो खाबु होगोन जों इउनिटि फराम हिसाबै बेखौ नोंथांखौ जोङो मेसेज हरबाय आरोबाव इयुनाव नोंथाङा जोंनि इउनिटि फरामखौ आरोबाव बेबायदि सोरनिबा पावाराव थानाय गोहोफोरखौ थाफानानै जोंनि जेनोखि मोजां खामानि मावनो थांनायावहाय नोंथाङा जाहाथे जोंनि गेजेराव बिभाजनखौ लाबोनो नाङा बिभाजन लाबोयोब्ला बिनि दायनिगिरिया नोंथाङाबो सानसे समाव भुगिनांगोन नोंथाङाबो सानसे समाव अन्थाइबो खुबैनांजानोबो हागौ नोंथांनि दायाव जोंबो गोग्लैफानो जानो हागौ बेनिखायनो दिनै नोंथाङा सुजायनाया मोजां आरो दिनै साननायाबो गोनां बेखिनिखौ आं खावलायबाय जोबथानो आं बेखौनो बुंनो सानदों जे जोंहा थांनाय आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां डक्टर हेमन्त बिस्व शर्माजों थांनाय 21 तारिखआव सेप्तेम्बरनि 21 तारिखआव जों मोनसे इउनिटि फराम एक्स एनडिबिआ 13 जन टिम लानानै बिश्वजित दैमारी सारनि दैदेननायाव जोङो आसामनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि चिफ प्रिन्सिपाल सेक्रेटारि आरो एडिजिपि आरो गोबां सेक्रेटारिफोरखौ लानानै मानगोनां डक्टर हेमन्त बिस्व शर्मा सार आरो मानगोनां डक्टर रिनिस पेगु आरो मानगोनां जोंहा इउजि ब्रह्म केबिनेट मिनिस्टार आरो लोगोसे बिथाङा जोंजों थाफानो मोनदों डक्टर हेमन्त बिस्व शर्माया बुंदों जे इउनिटि फराम एक्स एनडिबिनि बा बारग' एनडिबिफोरनि बे सावरायनो गोनां दङ बाखि मा होनो एबसुनि सेंग्राफ्रा ओंखारलांजोबदो बाखि दिफेनाल' थालां होननानै दिनै आसामनि चिफ मिनिस्टार जोंनो डिक्लेयार होदों बे सावरायनायाव दिनै दिफेन बर' बिथाङाबो इउनिटि फराम एक्स एनडिबिआ माबायदि स्ट्रङै सावरायदों आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिस्व शर्माया जोंनि खोथाखौ माबायदि रेसपन्ड होदों आरो आसामनि चिफ मिनिस्टारा जोंनि खोथा लानानै दिनै जोंनो मा एसुरेन्स होदों बे कमप्लिटलि दिनै वाननिफ्राय वान गासैबो सेप्टारफोरखौ लानानै दिनै बिथाङा जोंनो मोनसे फोरमायदों आं दहाय एसे सिगाङाव बुंनाय बादिनो मानगोनां जोंनि एक्स एनडिबिनि फाउन्डार रन्जन दैमारी सारखौ जेरैखिजाया बख'नो थाखाय आसामनिफ्राय जिखिनि नांगौ एनअसिफोरखौ बिथांमोना हरनो थाखाय दिनै रेडि जाबाय बे जोंनि थाखाय मानगोनां हेमन्त बिस्व शर्मा सारनि जोङो बाख्नायथाव बाथ्रा बेनिखायनो इउनिटि फराम एक्स एनडिबिनिफ्राय जोङो सारखौ धन्यबाद होबाय आरो लोगोसे आसामनि स्पिकार मानगोनां बिश्वजित दैमारी सारनि दैदेननायाव जोंनि जे गासैबो एनडिबिनि समस्याया क्लसाव लिरजानाय समस्याफ्रा दिनै सल्भ जानो थांगासिनो दिनै बियो मोगथां महराव फैनो थांगासिनो बेखौ मदद होनायनि थाखाय इउनिटि फराम एक्स एनडिबिनिफ्राय बिथांनोबो जों धन्यबाद होदों आरो मानगोनां आसामनि मा होनो जेनेरेल एडभकेट देबजित सयखियायाबो जोंनो जिखिनि मेसेज होदों जिखिनि पजिटिभ रिजाल्ट होदों जिखिनि जोंनो गोजोनग्लाय होदों भिक्टिमाइजमेन्टखौ जों लाफानो सावरायनायाव लाफादोंमोन बिथांमोननिसिमबो जिखिनि मेसेज होदों जिखिनि बाथ्रा होदों बेबो पलिटिकेलि गासैबो नोंथांमोननि खामानिया पलिटिकेलि जाजोब्बाय नोंथांमोना जेबो टेनसन लानांगौ गैला नोंथांमोननि समस्याफोरखौ सल्भ जानो थांगासिनो बेनिखायनो आङो पिपि जाय बिथांमोना पिपिआव दायथ' दङ पिपिनि खामानिखौ बिथांमोना आं जोंनि सिगाङावनो फन बुनानै कमप्लिटलि बिथाङा बुंहरदों जे इउनिट मा होनो एनडिबिनि गासैबो केसफोरखौ नोंथाङा जेसेबां हायो इसेबां थाबैनो समस्याखौ समाधान खालामना होनांगौ होननानै दिनै बिथाङा बुंहरदों बिनि थाखाय जों जोबोद गोजोननाय मोनदों बिनि थाखाय मानगोनां एडभकेट जेनेरेल देबजित सयखिया सारनिसिमबो जोङो धन्यबाद होबाय इउनिटि फरामनिफ्राय आरोबाव दिनैबो इउनिटि फराम एक्स एनडिबिआ आसामनि एडिजिपि मानगोनां एसबिनि हिरेन नाथ बिथांजोंहाय दिनै 4टायाव आरोबाव टक जागोन बे टकआवहाय गासैबो समस्याफोरखौ लानानै रायलायनाय जागोन आरो बे समस्यानि जितु सावरायनाय बे सावरायनायनि फिथाइया दिनै जोङो मोनसे मोजां रिजाल्ट मोनगोन मानो होनोब्ला 21 तारिखआव सावरायनाय बे मेसेजनि सायावनो
गासैबो बाथ्राखौ सावरायफिननाय जागोन ओंखायनो बाव जोंहा जेबो सन्देह गैया जेबो आदारवाइज जानांगौ जेबो गैया सिगांनि पजिटिभ आरो बे पजिटिभखौ लानानै दिनै माखासेल' जों रायलायबावनाय जागोन इयुनाव किसु खामानि मावनो थाखाय दिनै बे सावरायनाया दिनै मोजां जागोन सिला बसुमतारी दैदेननायावहाय जेनेरेल सेक्रेटारि मानगोनां गोदानै मोननाय रसराज बसुमतारी दैदेननायावहाय जोंनि मोनसे टिमा दंहोयो जों आसा मिजिंथिदों इउनिटि फरामनिफ्राय दिनैनि सावरायनायाव जोबोर मोजाङैनो जोङो मोनसे रिजाल्ट मोजां मोनगोन बेखिनिखौ फोथायदों जोबथारनायाव आं बारा बुंनो थाङाखै जे जोंनि इउनिटि फराम एक्स एनडिबि बा बारग' एनडिबिफ्रा जोंनि समस्याखौ मावनोब्ला जोङो सोरनिबा थाखा फैसा सोरनिबा स्किम थिकिम सोरनिबा लब खालामनाय जुदि खारफायोब्ला जोङो जोंनि बुंबाय थानाय खुगाजोंनो बुंबाय थानाया गोसो गोरबोजों जुदि मावनाय मदद गैयाब्ला बे मालाबाबो साक्सेस जानाय नङा सोरबाया बुंनो नागिरदों इउनिटि फराम एक्स एनडिबिनि खामानिया साक्सेस जायोब्ला रन्जन दैमारि गाबोन गबोयोब्ला जों नोंथांमोननि थाफागोन जों मावखांनानै जुदि दैमारि गाबोन गबोखांनायनि उनाव नोंथांमोननो फैफालानायाव मदद होफैनायखौ जोंनो मा नांगौ जोंनो नांगौ सिगाङावसो नङा होमबा जोंनो उनाव मानो नांगौ सोरबाया बिदिबो जोंनो बाथ्रा बुंग्रा मानसि दङ बेनिखायनो दिनै बेफोरखौ बुङालासिनो जोङो दिनैनि समाव जों ज' नांगौ गासैबो एक्स एनडिबिखौ आं दिनै खावलायगोन मानगोनां गबिन्द सार डेपुटि चिफनिफ्राय लानानै मानगोनां फेरेंगा बसुमतारिनिफ्राय लानानै एम जोंहा मानगोनां प्रिस मुसाहारि मानगोनां सानजारां बिथां मानगोनां एमएलए भुपेन बर' बिथां आरो मानगोनां जोंहा एस ग्रुपनि प्रेसिडेन्ट मानगोनां मा होनो सावरायग्रा बिथां नोंथांमोनखौ आं दिनै खावलायो इउनिटि फरामनि जानानै जे नोंथांमोनानो साफा साफा दैदेनगिरि जानानै साफा साफा सिगनेटरि जानानै जों एक्स एनडिबिफ्रा 2025नि सिगां जुदि खौसे जुदि जानो हायोब्ला मिलायनानै जुदि जों गाबथारनो हायोब्ला जों साननाय बादि जों लुबैनाय बादिनो जोङो गासैबो जोङो मावफुंहैनो हागोन बे बिखिनिखौ जों मिजिंथिदों बेनिखायनो अननानै प्लिज जाहाथे गासैबो इउनिटि बारग' एनडिबिफ्रा जों खेबसेनि थाखाय ज' जानानै जुदि सावरायोब्ला सुबिदा उसुबिदाखौ लानानै जुदि सावरायोब्ला इयुनाव जोंनि समस्या सल्भ जागोन बेखौ जों मिजिंथिदों आरो गुबुनफोरखौ जोङो गासैबो आसा खालामनो हाया गुबुनफ्रा जाहैबाय खुगाजों बुङो नाथाय आखाइजों मावा दिनै 4 बोसोर जालांबाय नैबे जे मोनसे एग्जाम्पल हिसाबै दिनै जों साननो गोनां जादों बेनिखायनो अननानै आं दिनै बुंबाय बारग' एनडिबि गासैबो लिडार आरो केडार्सफ्रा जाहाथे बयबो खौसे थानानै मानगोनां रन्जन दैमारि सारखौ बख'नांगौ रिपिकांमोनखौ बख'नांगौ जस बर' बिथांमोनखौ बख'नांगौ आरो बे भिक्टिमाइज फेमिलि सानैसो फासि जानो थांगासिनो दङ बिथांमोनखौ जोङो माब्रैबा जों उदां खालामनो हायो बिथांमोनखौ जोङो बासायनांगौ सेन्ट्रेल जेलाव थानाय बे 54 जन लिडार आरो केडारखौ जों उदांखौ लाबोनांगौ गासैबो केस आउट अफ स्टेटआव थानायफोरखौ दिनै लाबोनानै फोजोबनांगौ बेफोरखौ फोजोबनांगौबा जों बयनिबो सय मदद नांगोन आरो जों ज' आवगायनांगोन आरो जों स्ट्रं जानांगोन आरो जों खौसेथि जोङो जानांगोन अब्लासो जोंनि समस्याफ्रा गासैबो समाधान जायो बेनिखायनो जोबनायाव आङो खावलायो जों इउनिटि फराम हिसाबै जों दिनैहाय स्ट्रं दङ सोरबा सासे सानैया दिनै दुरबल जानो हागौ जोंखौ सासे सानै क्रिटिसाइज खालामदों जानो हागौ नाथाय इउनिटि फराम एक्स एनडिबिआ सासे सानै गैयिनि थाखाय जों मालाबाबो दिनै उइक नङा दिनै जों फुरा स्ट्रेंथआव दं जोङो मथा मथि 100आव 100 जोङो दिनैसिमाव जों स्ट्रंआव दं आरो जोंनि जिखिनि नाजानाय बे नाजानाया साक्सेस मोगथां महराव मोननो थांगासिनो दङ दा बेनिखायनो जोङो दिनै जाय सरकारा जोंनि समस्याखौ 100आव 100% समस्याखौ समाधान खालामना होगोन जों बे सरकारजोंनो बारग' एनडिबि बा इउनिटि फराम एक्स एनडिबिआ जों इयुनाव सापर्ट खालामनानै जोंबो पावारखौ लानानै जोंबो इयुनाव जों खामानि मावनो थाखाय जोंबो दिनै रेडि जानानै दङ